नै खुरख्लाजोब्बाय गाइस नै थांगासिनो दं जोंना बुन्दु मानैयानो मिनि गुलायबावदोंसो मा गावलायनायाव जिजोबनाय आरो इयो जिफ्लंजोबदों नै खिगाबोजोब्बाय आरो बे वाल गिदिर गिदिर अन्थाइ जासिगोन बे हाजोजों लेन्डस्लाइड जाबा बे नांथारगोन बल्डार माबाजोबसिन आरो साइडआव इदि बायदि ओरैनो गाहायल'सो होना दोनबाय ना इयाव दैमा दैमासो थाबायोना आयु गाइस खान्थाल जानोबो इमान खस्थ' खान्थाल जानोबो इमान खस्थ' लिथुखु जानो नै सासेया सहैबायानो नै लामा देखायग्रा आरो इयो लामा देखायग्रा नै बिराद सिङावसो दं आरोना जों नै दैयाव ओंखायनो ओरै हाजोआ नै नायदो इयो अन्थाइ ना हाब्रु गाइस कमेन्ट खालामलाय नै इयो अन्थाइ ना हाब्रु हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे फरायनो थालायबाय बयखौबो ओमफ्राय नै ओरै थांगासिनो दङ जोंना बुन्दु मानैया बिराद खस्थ' लिथुखु जानोबो दैमासो थाबायनांगौ मेंगुलायबाय आरो बावखुंग्रि हाजो जोंनाबो नै सासेया ओमफ्राय नै ओरै गाहायाव सासे नै ओमफ्राय आङो नै आयौ फाइनालि मोनफैमारबाय आरो फैयै फैयै मोनफैमारबाय नै फिथाइखौ नुबावलाया माथो नै सफैबाय गरमजोब्बाय नै गस्ला बोखोलायनाय जाबाय नै बिराद गाहायाव एखेबारे जों गोजौआव टपआव दं नै गोदैना गोखै जानायबासो मिन्थिसिगोन दा भिडिअखौलाय मा बेसे लाबाय थानोब्रा बिराद थाम्फै नै लिथुखु फिथाइया नै सिनायानो आरो नै फिथाइया नै नायदो बेनो ओरैजाय सासे गाखोनो नागिरबाय दं जोंना नै बिफाङाबो फिलाखा एसे नै फांसे आरोना ओमफ्राय नैबो फांसे नैयाव एसे फिथाइया बारा जागोन आरो नैयाव खम गाखोबाय नै सासेया सहैबायानो आरोना नै फिथाइखौ दांनायबायानो बियो जानाय नायगोन बायदि मोनदां मानसिखौ नायनानै नै गोदैयालाय गोदै जाजोबगोरखांखाबाय खनसे नै लाबोलायबाय लिथुखुआ अ माय गड थाइसे जानाय हा गेसावसो नामा मिन्थिया आरोना नै गाखोग्राया फटक साफाय जानांगोन एखेबारे दावरावथार मास्टार फुल खाबाय दं नै नुवानो माथो नोंखौलाय जागायदो फिसा फिसाथार गोदैना गोखै गोदैयानो आरोना खान्थालाबो ओमफ्राय थाइनैल'थार थाइजौआ गैला आरो नै जाजोब्बाय सोरबा फैनानै ओमफ्राय बिसोरो गाहायाव दं आरो ना सासेया सायाव दं सासेया गाहायाव दं
आं गोजौआव दङ आरोना नै खान्थालखौ नायदों नै थाइनैल' दं। गयखौ लांखानो होननानै जाखांबाय।